गुबुननि हेफाजाबाव थोथोर जिरायनाय सुबुङा बारग' एनडिएफबि केडार पबित्र बर', जायखौ आफादाव फोथाय मुंजोंबो मिथियोमोन। बर' हारिनि अलखद समाव हारिनि थामोन्था आरो रैखाथिनि थाखाय बड'लेण्ड सोरजिनायनि दाबिजों आखायाव हाथियार लानानै एनडिएफबि आफादाव थाना गावनि जिउखौ गोलाव सम बाउसोमबोनाय पबित्र बर'आ बिमाजों लोगोसे बिसि आरो फिसाज्ला सासेजों गोजोरै आलो गोजोनै संसार खुंबोबायमोन। दुखुनांथाव बाथ्रादि थांनाय 2 फेब्रुवारि रबिबारखालि बेलासि समाव बारग' एनडिएफबि पबित्र बर'आ हरखाब प्रेसार स्ट्रक जायो आरो बिथांखौ फाहामथायनि थाखाय गिबियै क'क्राझाराव लाबोदोंमोनब्लाबो बिथांनि देहानि थासारिया मोजां नङैलाय साबसिन फाहामथायनि थाखाय गुवाहाटीनि जिएनआरसि हस्पिटालाव थिसनहैनाय जायो। गुवाहाटीनि जिएनआरसि हस्पिटालाव 20 सान फाहामथाय होनायनि उनाव बारग' एनडिएफबि पबित्र बर'खौ राङारि आंखालनि थाखाय न'आव लाबोनाय जायो। बिथांनि देहाया दासिमबो राफोद जायाखै, अदेबानि थोंसे आथिं आरो आखाइ फारसेया लोरबां जानानै दं। गुबुन फारसेथिं राङारि आंखालनि थाखाय फाहामथाय लाबावनांगौआव जेंना नुजाथिदों। बेनिखायनो गावनि देहाखौ राफोद खालामनो थाखाय बेरामि पबित्र बर' एबा फोथाय बिथाङा रायजो राजा आरो बारग' एनडिएफबिनि दैदेनगिरि केडारफोरखौ एसेब्लाबो राङारि मदद होनो खावलायदों। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। आं दिनैनि अबस्थाखौ आं खोन्थानो लाजिनाय मोनदों। थेवब्लाबो लाजिबा बांसिनब्लाबो रायजो राजानि सिगाङाव आं अनसुंथाइ बिनो नागिरदों। आं मोनसे समाव एनडिएफबि आफादनि केडारमोन। दिनैहाय आं प्रेसार स्ट्रकआव गोलैनानै दं। आं दाखालिसो गुवाहाटीयाव ट्रिटमेन्ट लाहैदोंमोन, खिन्थु फुरा जाबोआखिसै। आरो थांफिननांबावगौ। बेनि थाखाय नोंथांमोननि सेराव आङो खुलुमनानै आखाइ खबजोबो आरज गाबनाय थाबाय रायजोफोर। दा नोंथांमोना जोंनो जा हायो आंनो बे बेमार नायजानो थाखाय आंनो अनसुंथाइ बिनाय जादों आं नोंथांमोननि सेराव। आरो लोगोसे जोंनि दानि डेपुटि चिफ गबिन्द सार बिथांखौबो आङो गुरैयै बार खावलायनाय थाबाय, जाहाथे आंखौ नायहरो। गोदोबो आं नोंनि आन्दारावनो आङो अनेक दुखु खस्थ' मोनबोबाय। नोंथांनि आफाद दैदेननायावनो आं नोंथांखौ हेफाजाब होनायावनो अनेक दुखु खस्थ' लाबोनो गोनां जादों। जेब्लानोखि 2008आवहाय आफादा जेब्लानोखि ओरै जायो, थेवब्लाबो जोङो नोंथांखौ नागारालासिनो नोंथांजोंनो जों थानानै खामानि मावबोदोंमोन आरो दिनैसिमबो मावबोबाय थादोंमोन। नै दा दिनै बेफोरबायदि अबस्था सफैबाय। बेनिखायनो सार गबिन्द सारखौ आङो खुलुमनाय थाबाय। एसे नायहरदो, अनहरदो। सारखौ जोङो खुनु दिन नागाराखैमोन आरो दिनैबो नागाराखै, दाबो दंबाय थायो। आरो गोदोबो जों बिदिनो बरै केम्पखौ जोङो नोंथांनि नामावहाय जोङो उसुर्गा होनानै जेब्लानोखि जोङो बे केम्पखौ बेंनानै लाखिदों, होमब्ला आंनि बेहाय फुरा माबा दं। बेनि थाखायनो सार गबिन्दनिसिम आङो खर' गंग्लायै आङो खावलायहरनो सानो, जाहाथे नायफिनहरो थाबनो आंखौ, जाहाथे गुवाहाटीयाव थांनो हानायनि बेब'स्थाखौ खालामहरो। बिनि थाखाय आं सार गबिन्दनिसिम आङो रोजा रोजा गाबख'हरनाय थाबाय। एसेनोसै।